गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ क'क्राझार कर्टनि गेदेरथार जारिमिनारि राय। साथाम जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा फोसावबाय। थांनाय बोसोरनि 11 जुनाव क'क्राझाराव मोनसे मुगैथाव खारस्रि बिरस्रि जिनाहारि खालामनाय आरो बुथारनाय जाथाया जादोंमोन। क'क्राझार जिल्लानि अभयाकुटियाव सानै ट्राइबेल बिब' बिनानाव सबिता राभा आरो समायना राभाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायनि साथाम दायनिगिरिफोरनि जोबथा साजाखौ मैया क'क्राझार आयेन बिजिरसालिया फोसावबाय। मख'नो गोनांदि दायनिगिरिफोरनि मुंफोरा फारियै फरिजुल रहमान, नासिबुल आली शेख आरो मोजामेल शेख दा बिसोरखौ फासिनि साजा फोसावबाय। क'क्राझार सेसन बिजिरसालिनि जारिमिनारि रायखौ बयबो बरायो आरो बाख्नायो। दायनिगिरिफोरखौ फासि होनाया आइजो माहारिखौ रैखाथि होगोन होनना रायजो राजाफ्रा मिजिं खालामदों। BTC सरकारनि बाख्नायथाव खामानि। BTC सरकारनि हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारी बिथांनि दैदेननायाव मैया उदालगुरि जिल्ला माजबाद फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय मोनद' फरेस्ट रिजार्भ सेन्टाराव गोग्लैनाय गासै 892 नखरफोरनो हानि मोनथायखौ राननानै होदों। मख'नो गोनांदि BTC बिसायख'थिनि सिगाङाव UPPL दोलोआ रायजो राजाफोरनो खोथा होनायखौ मावफुंनाय नुनो मोन्दों। हानि मोनथाय रानना होनाय समाव BTRनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी, नीलत स्वर्गियारि, दावबायसा बर' बिथांमोना बाहागो लायो। आसाम सरकारनि बिहु खुंफुंनो 1,50,000 रांनि अनसुंथाइखौ दुलाराय आसामनि जिल्ला महकुमाफोराव राननाय हाबाफारिया जागासिनो। बेबायदिनो मैया चिराङाव MLA जयन्त बसुमतारी, MCLA अमर बसुमतारी, MCLA प्रभात बसुमतारी, चिरांनि DC नरेन्द्र कुमार शाह बिथांमोना बिहु खुंफुं आफादफोरनो रानना होयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोंनि समायना बड'लेण्डखौ गुबुन हादरनि गेदेमाफ्रा नायगिदिंफैदों। गुवाहाटीआव खुंजानाय कमनवेल्थनि गेवलां मेलाव बाहागो लाफैनाय गुबुन हादरनि थान्दैफोरा गरेस्राव दावबायफैदों। CPA कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि मोनसे दोलोआ उदालगुरि जिल्लानि बेरगावनि सिङाव थानाय बरंगाजुलि साहा बागाननि फेक्टरिखौ मैया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिशिष दैमारिनि दैदेननायाव दावबायनो नायगिदिंनो फैदों। नायगिदिंना बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायो। नायगिदिंनो फैनाय गेदेमा बिथांमोनखौ बर' हारिनि हारिमु मोसानायजों लोगोसे बरायो। सावगारियाव नुनाय बे मानसिया क'क्राझार जिल्ला सोनाब दारकुटि गामिनि। बियो थांनाय 23 मार्च 2022 अक्ट' सानखालिनिफ्रायनो गोमानानै दङ। नखराव गथ'फोर सानै दं। सासेया हौवासा आरो सासेया हिन्जावसा। हौवासाया मेट्रिक आनजाद होखांबाय। बै सानखालि गामियाव देवल जादोंमोन। नखराव रावबो गैयैलाय गाव न' नेनो होनना फैदोंमोन। बिनिफ्रायनो दासिम गोमानानै दङ। सोरबाफोर नुसनबायदोंब्ला 8638714002 बे जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों नखरनि मानसिफोरा। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय लखिमपुर हालामनि बर' बिजोंनि थासारिखौ नोजोर बोनानै लखिमपुर हालामनि सिङाव थानाय गासिबो माहारियारि आफाद गुबैयै एबसु, BSS, UBPO जयै सावरायलायनानै बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो आरो बर' बिजोंनि फरायसाफोरनि इयुनखौ साननानै BKWSनि अनसुंथायाव मैया 8 एप्रिल 2022 अक्ट'खालि जानजिपारा गुदि फरायसालि आरो बर'दल गुदि फरायसालियाव लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि खथायाव ओनसोलनिनो सोलोंथाइ गोनां चिरन्जीब बसुमतारी, अलंबार बसुमतारी आरो सुस्मिता बसुमतारी बिथांमोनखौ सरकारनिफ्राय फोरोंगिरि दैथायहरजासिम फोरोंगिरि महरै थिसननाय जायो। सा-सानजा भारतनि गं 8 रायजो आसाम, सिक्किम, अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड, मणिपुर, त्रिपुरा, मिज'राम, मेघालया बेफोर रायजोनि फरायसालिफ्राव हिन्दी रावनि आयदाखौ लाथारनांगौ आयदा जासिगोन होनना भारत सरकारनि नखर मन्थ्रि अमित शाहआ बुंथिदों। नखर मन्थ्रिया बुंदों बिनि थाखाय 22,000 हिन्दी फोरोंगिरि थिसनगोन होनना खौरां बिजोङाव बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझाराव अल BTR टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि खौरांगिरि मेल। खौरांगिरि मेलाव बाहागो लानानै टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा थाबैनो BTR सरकारा LP, UP फोरोंगिरिफोरनि एडभार्टाइज दिहुनना थिसनथाइ होनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि आसामाव जेरै फरायसालियाव थिसनथाइ होदों बेबायदिनो BTRनि लांदां जानानै थानाय फरायसालिफोराव थिसनथाइ होनो प्रमद बर'नि BTC सरकारखौ खावलायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।